हेलो लोगोफोर नै आहा दिनै साम'जों सबायजों मोनजासिगोनलै लोगोफोर लोगोसे आंबो साहा फुदुंनानै लाबोबावबायसो नै साहा फुदुंनानै लाबोबाय बोराय बुरै ज' लोंनोसै लोगोसे साम'बो ओंख्रि ओंखाम संनोसै जानोसै बिदिबा नायदो नै नोंथांमोना साम'खौ देखो साम' बिराद बरिया ओंख्रि जायोलै आङो ओंखाम जायाबाबो ओंख्रिखौ जायो नैबेखौ दानबाय नैबे खिथुखौ दानबाय खिथुखौ साम'नि खिथु ना मा होनो बेखौ दानबाय नैबेखौ दंबावो ओमफ्राय नै आंना हिन्जावा साहा लोंबाय आं फुदुंनाय साहाखौ साहा लोंबाय ओमफ्राय आंहाबो लोंसै नै साहाखौ आंसो फुदुंदों नै माबादि जादोंथाय खोन्थाहरदो दे मा जादों आं फुदुंनाय साहाया गोजासो खिन्थु साहाया गोजा साहा होनो बेखौ ओमफ्राय लोगोसे नैबाव मेथाइ दङ नै मा मेथाइथाय बियो कुरकुरि ना मा होनोथाय ना मा बिंग' ट्रेडमेट ना माथाय आं फरायनो रोङालै आंबो मोनसे जाफ्लानोसै नै आंबो जाफ्लानोसै नै दिनैनि ओंख्रिया सबायजों साम'जों आरोना लोगोफोर आलाय साम'नि मा होनो बेखौ मा होनो दाखोन ना मा होनो साम'नि मोखां मैला ना मा होनो फुरा बरिया संनानै जानोसै आरोना बोराय बुरि होख्लायलायबाय नै जानाया मालाय देन्जार जायो माथो साहायाबो नै फिसाय फुदुंनाय ना साहाया बिराद रस गोनां जाखायो आं फुदुंबाथाय खेबसे फुदुंनानै बिराद बरनाम नायदो गोमलायबावगोन साहा लोंनायाबो ओमफ्राय आवाज जालायबावबायलै आंबो लोंसैलाय लोगोफोर साहाखौ नै गुसुना ओमफ्राय आंना गोमगोना गोमा नायलाय आंना गोमगोना गोमाथाय साहाया गोमारो आंनाबो साहा लोंनाया आं सिरि लोंखुमानो सानदोंमोन नाथाय गोमबावबाय आंनाबो बिराद बरिया जादों हाट मेथाइ आंबो मोनसे आंबो जानि होनोसै आं जा गुबै जाथ्राखै दे लोगोफोर जाफ्लादोंसो साहाखौबो आं लोंफ्लादोंसो आरोना बिराद गोथाव जादोंलै हे आंना नै बोरमाया न'नि बोरमाया बिराद मोजां नायहाबदों लोगोसारा बोरमाया नाय ओइ आयु अलमथा नांथाबबाय रागाजों गावनो जाग्रा होयिनि ओइ ए नों बुनायखायसो दल' रागाजों थाबोदों साला बे मानजिदों नै गनजों आथिङाखौ सोलाबाय थानायनि मार लांबाय ओरै होनबा साम'खौलाय फसायखाबायलां हुथि एकदमबारे जेंगाव होनलायनाय फुगोन दा ओमफ्राय आरोबाव आयै साहाया आंना गोजासो बोरै जाखो मालायफोरना गुफुर जायो साहाया आंना साहायानो गोजासो नायबावदो नै आंनि बुरि जानायखौ लोगो लाहर नामा ओरै मेथाइखौ जाबावसैलै आंबो जाबावगोन जाफ्लाबावबाय दे लोगोफोर सालाय दिहुनलायनाय जाबाय आरोना आं लोंबावसै साहाखौबो गोमाथारो गोमहोआ सानबाबो
माबादान मा सं जानांगौ बारा गोलाव खालामलालै भिडिअखौ दोनसै लोगोफोर टाइम पासल' ओरैनो दसेल' मा खालामगोन मा मागोन बेनो आरोना दिनैनि भिडिअआ सबायजों साम'जों मोनजासिगोन बेनो